हुंग्रिं एलेका आरो लाइमुथि आस्राबारि आरो सारियालि बेनिफ्राय सेलेखा बाजार बे ओनसोलनिफ्राय 150नि एसे बारा मानसिफ्रा बेसिकेलि UPPLD भटार्समोन बिसोरो BPFआव जइन जादों। गभर्नमेन्ट जायाखैब्ला बेखौ गभर्नमेन्ट खालामनांगोन। होमबालाय बे प्रफेसारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, मास्टारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, PWD बे डक्टरफोर नार्सफोरनि साख्रिया जायाखै होनदां। माखासे दङ गेस्ट हाउसआव जेब्ला गोदान गोदान गेस्ट हाउस बानायबाय बाहाय खामानि मावनो थाखाय जोङो माखासे सोदों आरो लासैनो जोङो बेफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि बेबस्था जागोन होननानै जों खालामलांदों। जोंनि BTC सेक्रेटारियेट आरो खाथियाव जि ग्रिनफिल्ड बानायनाय जादों बे हा बिगुमाफोरनो जोंहा मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन एटलिस्ट न'खराव सोरबा सासेब्लाबो साख्रि मोननांगोन आरो बे हिसाबै जोङो सोनानै होदोंमोन। बिसोरनि साख्रिया जानांगौ पर्यायावनो बिसिनि गभर्नमेन्ट फैदों UPPLनि। दा बेफोरखौबो बिथांमोना नेग्लेक्ट खालामना होदों, बिराद सेक्रिफाइस खालामदों, जायनि थाखाय BTC सेक्रेटारियेटखौ जोङो बिथांमोननि हायावनो जों लुनांदों। दिनै बिथांमोनहा UPPLनि नेताफ्रा प्राइम मिनिस्टार फैब्लाबो हम मिनिस्टार फैब्ला बे फिल्डआव मिटिं खालाया होमबा, बेयावनो हेलिपेड बानायाखै होमबा, बिथांमोननि साख्रिखौ मानो दाबो बानायनानै होयाखै? बे 17 बोसोरनि UPPLफ्रा बिथांमोनखौ 17 बोसोर होननानै बुङो जों दा 17 बोसोर BPFआलायनो 17 बोसोर जेबो मावाखै। जोंलाय माब्ला 17 बोसोर सालिया? 2005निफ्राय इलेक्सन जायाखै होमबा, आगोलनाथ' सायला गामसे। दा जों मावदों मावाखै रायजो राजायाथ' प्रमान होगोन। दा गावसोरो मा मावखो? जों जेबो मावाखै। हमनानै ला जों जेबो मावाखै, बिथांमोनहा मा मावखो? मोनसे मोजां खामानि जानाय बिथांमोनहा खोन्थानाय, जेबोथ' खोन्थानो हायाखै। नोङो डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्टखौ लांजाबायनो बेखौथ' जों मिथिबायना। 3 बोसोर जाबाय सासेबो साख्रि होनो हायाखैनो बेखौथ' रायजो राजाबो बयबो मिथिजोबाखै होनबा, नंगौना नङा? BTCआव रेभिनिउ कालेक्सन खालामनो हालानो फरेस्टनि हानि मा होनो क्रासारनि अन्थाइनि बालानि दंफांनि फैसाखौ गासिबो आसाम गभर्नमेन्टआसो लांजोब्बायनो बेखौलाय जों खोनायाखै होनबा। दा आरो BTCआव जेसेबां साख्रियालफोर दङ बेनि बेथनखौ BTCआनो बेथनखौ होयो। बे खमथाया BTCजों दं। रिसेन्टलि 1 सप्ताहबो जायाखै दा मोनसे नटिफिकेसन फैदों। बे नटिफिकेसनखौ जुदि भुलक्रमे प्रमद बर'आ मानिनानै लाबायब्ला अब्ला BTCनि साख्रियालफोरनि बेथन होनो हानाय खमथायाबो हयथ' जोबनो हासिगौ। जोबोद मोजां बिथांमोना जुदि बुंदोंब्ला गावसिनि भटार्सफोर गावसिनि नेताफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबालाय गथ' गोरलैफोरसो। इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टसफोर कलेजनि स्टुडेन्टसफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबा गथ' गोरलैफोरसो। मोजां, बेनि रिजाल्टखौ इलेक्सनाव नुगोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।